क'क्राझार भबानिपुर 3 नं निफ्राय बुंनाय जादों। नैबे दा एमएलए इलेक्शन जे फैबाय थागासिनो दङ, बिनि थाखाय जोङो सेवलि मेडामखौ हास्थायदों जेन नैबे इलेक्शनाव सेवलि मेडामनो बिपिएफनि नैबे टिकेटखौ जेन सेवलि मेडामनो होयो। सेवलि मेडामा सासे यं आरो स्ट्रं हिन्जाव, जों हिन्जाव माहारिफोरनि बहुद मोजां खामानिखौ सेवलि मेडामानो मावलांनो हागोनखौ आं नुहुरनाय आरो जेनेबा माने गोसोजों सानहरनाय फैयो आरोखि। सिगाङाव प्रमिला रानि मेडामाबो मोजांखौनो मावबोदोंमोन, ओमफ्राय दा मेडामा एसे बैसोबो जाबाय। दा बैसोजों लोगोसे दा प्रमिला मेडामनो थाथ'नानै नैबे जोंनि सेवलि मेडामानो जेन मोजां खामानिखौ मावलांगोन बेखौ जोङो बेखौ हास्थायनानैनो जों दा सेवलि मेडामखौ लुगैदों आरोखि। जों बयबो लुगैदों सेवलि मेडामखौनो। रायजो राजाफोरजों माबायदि सोमोन्दो लाखियो जिहेतु नोंथांमोना हास्थायदों सेवलि महिलारि बिथांखौ? सेवलि मेडामा रायजो राजाजोंबो बहुद मोजां। जोंनि गामियावबो एखमबा फैयोबा बहुद मोजां माबा लाङो आरोखि। बयजोंबो मिलि जुलि मोजां बेबहार, आरो जोंथ' मा गाज्रि होननो हानो मेडामखौ। नोंथांमोननि बे गामिनि आइजोफोरा गासिबो बिथांखौ सापर्ट होनो? औ, जोंनि बे गामिनि फुरा भबानिपुर गामिनिफ्रायनो जोङो दा सेवलि मेडामखौ सापर्ट होयो आरो जों बहुद मोजां मोनो आरो बायद'नि स्ट्रं यं, आरो बेयो खामानिखौबो आवगायलांनो हागोन आरो मोजां खामानिखौ मावलांगोन होननानै जों नुहुरखानाय रोखा। दा जुदि टिकेट मोनमारोब्ला बा केन्डिडेट जामारोब्ला बिथाङा देरहागोनखौ नोंथांमोना मिजिंथियो? देरहागोन, सियर देरहागोनखौ जों आसा खालामो आरो।